Hello friends, बरायबाय Bodo info official YouTube channel दा आरो बिनिफ्राय गोदान official notice vacancy बारायबाय दा जोबोर मोजां चान्सआ नोंथांमोना golden chance होनजाबाय मानोना भेकेन्सिया बारायनायनिफ्राय बारायगासिनो दङ दा गोबाव खालामा जों official notice खौ नायगोन आरो जायफ्रा Bodo info official YouTube channel आव गोदान subscribe खालामना ला जेब्लायबो बर' रावजों नोंथांमोना साख्रिनि आपडेट लोगोसे सरकारि लन स्किमनि सायाव नोंथांमोना आपडेट मोननो हागोन दा जोङो गोबाव खालामा अफिसियेल साइडआव फैबाय दा जोङो फार्स्टआव टेक्निकेल लाइनखौ नायगोन मानोना आरो बेयाव गोबां स्कोप दङ जायनोखि नोंथांमोना आइटिआइ लादों बा नोंथांमोना गुबुन गुबुन डिप्ल'मा लादों दा बेनि गोदान अफिसियेल रिभाइस नटिस फैबाय जे भेकेन्सिया बारायबाय लोगोसे आरपिएफनि बिग आपडेट एडमिट फैथारसिगोन आरो स्टेटास नोंथांमोना नायनो हागोन दा जोङो फार्स्टआव आरपिएफखौ नायमारसै मानोना गोबां कमेन्ट्स खालामदों आरपिएफ नांगौ होननानै एडमिट एबा आपडेट दा ओरैबायदि मोनसे आपडेट फैदों आरपिएफनि एसआइ लेभेलाव स' बेनिफ्राय बेयाव ओरैबायदि आरो जे खायसे खायसे रिजेक्ट जायो नालाय दा बेखायनो माखासे कन्डिशन वाइसआवहाय मोनथाम अप्शन हरदों बेनो जाबाय प्रभिजनेलि एक्सेप्ट जानाय बेनिफ्राय प्रभिजनेलि विथ कन्डिशन दङ प्लास रिजेक्ट जानाय दङ आरो दा बेयाव कनस्टेबला फैथ'वाखै आरो जेब्ला फैयो नोंथांमोना आपडेटखौ मोनगोन नैबे लिंक दङ बे लिंकआव थांनानै नोंथांमोना लगइन खालामनानै जोङो नायनांगोन दा बोरै नायनांगौ जों दायो थांसै गोबाव खालामा टेक्निकेल लाइनाव जों दायो थांसै दा आङो बेयाव पिडिएफनि लिंकखौहाय कपि खालामबाय देन बेनिफ्राय बेयाव पेस्ट खालामदो लोगोसे नोंथांमोना सार्च खालामना होदो आरो सार्च खालामनाय लोगो लोगो जोङो अफिसियेल साइटआव थांनो हागोन आरो बेयाव एकाउन्ट दंखायोबा नोंथांमोना जास्ट लगइन खालामनांगौ आरो जायफ्रा आरआरबिआव सिगां एप्लाइ खालामखानाय दङ मोनसे एकाउन्टजोंनो गासैबो माल्टिपल पस्टआ एप्लाइ खालामनो हायो दा बेखायनो जों बे एप्लाइ अप्शन दङना बेयाव क्लिक खालामनानै नोंथांमोना गाहायनि अप्शन दङ नोंथांमोना बेयाव क्लिक खालामबानो लगइन खालामनानै जोङो थांनो हागोन दा बिदिबा जों फैबाय देन बेयाव मबाइल नाम्बार एबा मेल आइडिखौ होदो जाय फन नाम्बारा मेला रेजिस्टार दङमोन बेखौ जों टाइप खालामबाय बेनिफ्राय पासवर्डआ मा दङ बेखौ होनानै नोंथांमोना केपचा क'डखौ होनानै जास्ट लगइन खालाम अब्लानो नोंथांनि प्रफाइलाव थांनो हागोन दा बिदिबा जों बेयाव लगइन खालामबाय दा जोङो अनलाइन एप्लिकेशनाव क्लिक खालामबाय जे मा नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन बेयाव मोनखाजोबगोन मोनसे एकाउन्टजोंनो गोबांथार पस्टआव खालामनो हायो दा बेखायनो जों फार्स्टआव मोनदों बेनो जाबाय टेक्निशियान लाइनावहाय दा बिनि लास्ट डेटआ 16 अक्ट'बर दङ गोदान अफिसियेल रिभाइस नटिस फैबाय जों दानिया बेखौ नायनोसै मानोना पस्टआ बारायनायनिफ्राय बारायगासिनो दङ बे लाइनावहाय स' बेखायनो जोङो मा खालामनांगोन गोबांथार बेयाव नटिसखौबो नायनो हायो आरो लोगोसे नन टेक्निकेलबो दङ आरो आरपिएफबो दङ गोबांथार माने दङ आरो स' बेखौ नोंथांमोना नायनो हायो स' दानिया फैबाय नोंथांमोननि आरपिएफ कनस्टेबलखौ नायनोबा एप्लिकेसन हिस्ट'रिया बेयाव क्लिक खालामनांगौ आरो खालामनाय लोगो लोगो एक्सेप्ट जादोंना रिजेक्ट जादों बेयावनो नोंथांमोना मोनगोन दा हमना ला एसआइ लेभेलाव फैदोंमोन दा एसआइ लेभेलखौ बेयाव खालामाखै नालाय एप्लाइ थ' बेखायनो बेयाव नुवासै जुदि आरपिएफ कनस्टेबल फैयोबा बेयाव नोंथांमोना मोनगोन साक्सेस दङ बेनिफ्राय कमप्लिट पेमेन्ट दङ दा बेबायदि गोबांथार रोखोमनि बेयाव नोंथांमोना नायनो हागोन आरो जेब्ला कनस्टेबलनि फैगोन नोंथांमोना चेनेलाव आपडेटखौ मोनगोन दानिया जोङो भेकेन्सि बारायनायखौ नायनोसै अफिसियेल नटिसखौ जों बेयाव डाउनलड खालामबाय आरो बेनो जाबाय गोबां गल्डेन चान्स जायफ्रानोखि आरआरबिआव साख्रि मावनो गोसो दङ जुदि डिप्ल'मा दङबा जोङो मोजां चान्सखौ मोनो आरो दा बेखायनो आं बेयाव पिडिएफखौ क्लिक खालामबाय आरो खालामनाय लोगो लोगो बे पस्टआ सिगाङाव बेसेबां दंमोन होनोब्ला अफिसियेल नटिसखौ नायनो हागोन जे टेक्निशियान लाइनावहाय गोबांथार माने पस्टआ खम होन्दोंमोन गोबांनो बेनो जाबाय 9144 दङमोन अके स' बे पस्टआ दङमोन आरो दा गोबांथार जन वाइसआव रिकुवेस्ट खालामबाय जे पस्टआ बारायनांगौ होननानै दा बेखायनो बारायनानै मा बेनो जाबाय 14,298 पस्टआ जाबाय जन वाइसआवहाय आरो जन वाइसआव बारायनाय लोगो लोगो गुवाहाटि जनावबो पस्टआ बारायफैबाय आरो दा बेखायनो चान्सआ नोंथांमोना आरोबाव बारा मोनसिगोन दा बेखायनो जायफ्रा इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना एप्लाइ खालामदो सोलिगासिनो लास्ट डेटआ 16 अक्ट'बर स' दानिया जों एप्लाइ खालामबा बेसेबां फरायनो नांगोन टेक्निशियान लाइनावहाय साख्रि मोननो बेखौबो जों मिन्थिनांगोन दा बेखायनो एग्जाम्पल महरै जों फार्स्टआव नायोबा नोंथांमोना टेक्निशियान मोनदों ग्रेड 3 लेभेलाव आरो बेयाव 10 पास खालामनानै आइटिआइ थाबाबो जागोन इलेक्ट्रिशियान बा गोबां रोखोमनि फिटार दङ बेयाव 10 पास खालामनानै नोंथांमोना जि आइटिआइ कर्स लानाय दङना बे पस्टआव बांसिन चान्सआ दङ दा मेक्सिमाम चान्सआ बेयावनो इलेक्ट्रिशियानाव बांसिन फैदों नोंथांमोना जन वाइसआवहाय खालामनांगौ आरो बेखायनो जोङो डाइरेक्ट गुवाहाटि जनाव फैनानै बेयाव नोंथांमोना पस्टखौ नायनांगोन दा जोङो जन वाइस गुवाहाटियाव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो एसटि एससि अबिसि गोबांथार माने रिजार्भेसन दंखायो बेखायनो जायफ्रा 10 पास खालामनानै आइटिआइ लायो गोबांथार माने चान्सआ दङ बे लाइनाव आरो दा बे जाबाय टेक्निशियान लाइननि दा जायफ्रा बेयाव इलिजिबोल जाया आरो नोंथांमोननि थाखायबो गोदान भेकेन्सि बेनो जाबाय नन टेक्निकेलाव एनटिपिसिआव जोङो एप्लाइ खालामनो हायो स' बिदिबा जों थांदिनि दायो एनटिपिसि पस्टखौ जों नायनोसै स' दायो जों फैबाय एनटिपिसिआव आन्डार ग्रेजुवेट दा बिनि लास्ट डेटआ नोंथांमोना 20 अक्ट'बर मोनदों माने जायफ्रा डिग्रि पास जायाखै एनटिपिसि पस्टआव नोंथांमोना नन टेक्निकेल केटेगरि पपुलार भेकेन्सियाव माने खालामनो हायो आरो दा बेखायनो बिनि अनलाइना सोलिगासिनो लास्ट डेटखौ जों मोनखाबाय आरो नोंथांमोना मडिफिकेसन खालामनो हागोन जुदि गोरोन्थि जायोबा उनावहाय कारेक्सन खालामनानै लानो हायो दा पस्टआ मोनब्रै केटेगरि दङ नोंथांमोना मोनदों टिकेट क्लार्कआव मोनदों एकाउन्ट्स मोनदों जुनियर मोनदों बेनिफ्राय ट्रेन्स क्लार्कआव मोनदों आरो सिबिटि जागोन खननै एग्जाम जायो बेनिफ्राय खायसेयाव टाइपिं टेस्ट
टेस्ट गैया खायसेयाव दङ दा बेयाव नोंथांमोननि खालामनोबा नोंथांमोना 12 पास खालामनांगोन एबा हायार सेकेन्डारि पास खालामथारनांगोन बैसोआ 18 इयार्सनिफ्राय 30 इयार्ससिम दङ आरो जोंनि एसडीआ 5 बोसोर बारा मोनो अब्ला जोंहा 35 बोसोरसिम बे पोस्टआव नोंथांमोना हौवाफोर हिन्जावफोर गासैबो इलिजिबल जागोन 35 इयार्ससिम जोंनि एसटीएससीआ हागोन आरो दा बे पोस्टआ बबेयाव टाइपिं दं बबेयाव गैया जों दानिया नायनोसै प्लास एग्जामा बेसेबां नाम्बारनि जायो अनलाइना जों बेखौबो बुजिनांगोन दा बे एग्जामखौ नायोबा नोंथांमोना 90 मिनिट्स एबा 1.5 घन्टा टाइम मोनदों टटेल कुइसन 100 बेनिफ्राय साबजेक्ट वाइज बेखौ स्क्रिनशट खालामना लादो आरो बेयाव नेगेटिभ दङ 1/3 दङ एबा मोनथाम रं जाबा 1 माइनास जागोन आरो बेयाव फार्स्ट एबा सेकेन्ड एग्जाम दङ 120 कुइसन मोनगोन 90 मिनिट्स साबजेक्ट दङ बेखौ नोंथांमोना बेसेबां नाम्बार मोनगोन बेखौ नायबानो जाबाय आरो मोनसे हाबानो 1 मोनो दानिया फैबाय टाइपिं टेस्टआ दा सीबीटी टेस्टआ जेरावबो दंखायो फार्स्ट आरो सेकेन्डआ जेरावबो एग्जाम जाखागोन प्लास दाना टाइपिं टेस्टआ बबेयाव गैयानो बेनो जाबाय क्लार्कआव गैया टिकेट क्लार्कआव गैया प्लास ट्रेन्स क्लार्कआव गैया आरो माने बेयाव टाइपिं टेस्ट गैया नाथाय मोननै पोस्टआव 2 आरो 3 आवहाय दङ बे जाबाय टाइपिं स्किल टेस्ट दङ आरो माने नोंथांमोना टाइप खालामनांगोन आरो लास्ट प्रसेसआव आरो साख्रि दा जों नायनोसै दानिया देरसिन पोस्टआव बेनो जाबाय ग्रेजुवेट लेभेलाव दा जोंहा ग्रेजुवेट लेभेलाव लास्ट डेटआ 13 अक्ट'बरसिम दायो सोलिगासिनो दङ नोंथांमोना खालामदो एप्लाइ प्रसेस भिडिअ खालामनो हायाखै गोबांथार बिजिनि थाखाय बाट नाजागोन नेक्स्ट लेभेलाव दा भेकेन्सिया नायदो नै गोबांथार 8000 दङ प्लास बैसोआ 18 निफ्राय 36 जोंनिया 5 बोसोर बारायबा 41 इयार्ससिम बे पोस्टआव इलिजिबल जायो डिग्री पास जाथारनांगोन बेयाव आन्डार ग्रेजुवेटआ हानाय नङा आरो स' बिनि अनलाइना जागासिनो दङ एप्लाइ खालामनाय प्रसेस भिडिअ लाबोनो नाजागोन 200 पेमेन्ट गासैबो आरो बेयाव दाननांगौ आरो एग्जाम होयोबा नोंथांमोना फैसाखौ रिटार्न मोनो आरो अके एबा रिफान्ड जागोन आरो स' बेखायनो पेमेन्ट दानबा गाव गावनि एकाउन्टजों नोंथांमोना दाननांगौ जाहाथे नोंनाव हाबफिनो आरो दा बेखौ जों क्लियार खालामबाय दानिया एग्जाम प्रसेसा ग्रेजुवेटआ बोरै जागोन दा डिग्रीनि एग्जामाबो 90 मिनिट्स मोनदों नोंथांमोना आरो 100 कुइसन बेयाव दङ आरो बेखौबो नोंथांमोना नायदो साबजेक्ट वाइज नाम्बार दंखाजोबो बेयाव आं सिन होनायखौ नोंथांमोना जाहाथे फल' खालामो बे जाबाय स्टेज 1 आरो बे स्टेज 1 एग्जाम जोबोबा आरोबाव नोंथांमोना मा स्टेज 2 दङ आरो बेयावबो 1/3 एबा मोनथाम रं जाबा -1 थांगोन मोनसेयाबानो 1 मोनगोन आरो ओमफ्राय बेयावबो 120 कुइसन सेकेन्डआव आरो 90 मिनिट्स गोबां साबजेक्ट दङ बेखौ नोंथांमोना नायदो आरो बेयाव फार्स्ट जाबाथाय नोंथांमोना मा डकुमेन्ट्स भेरिफिकेसन आरो लोगोसे मेडिकेल टेस्ट आरो साख्रि दा बेयाव टाइपिं टेस्टआ खायसे गैया ट्रेन्स मेनेजाराव गैया बेनिफ्राय नोंथांमोना सीबीटी जेरावबो जाखागोन बेनिफ्राय फैबाय नोंथांमोना टीएस पोस्ट एबा सुपारभाइजार पोस्टआव नोंथांमोना टाइपिं टेस्ट गैया नाथाय मोनथाम सेकेन्ड थार्ड आरो फिफ्थआव माने टेस्ट दं आरो स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो एन्ड लास्टनि स्टेसन मास्टाराव स्पेशेल आरो एग्जाम जाबावगोन CBAT एग्जाम दङ बेयाव पास जाथारनांगोन स्टेसन मास्टाराव होमबासो लास्टआव माने साख्रि मोनगोन आरो दा बेबादि प्रसेसआव नोंथांमोननिया आरो बेयाव गोबांथार साख्रि फैदों टटेल पोस्टआ 30,000 बारा जाबाय डकुमेन्ट्सआ खालि नोंथांमोना फट' खालामनांगोन आपल'ड बेनो जाबाय 20 निफ्राय 50 किबिसिम आपल'ड खालामनांगोन बेनिफ्राय साइनखौ 10 निफ्राय 40 किबिसिम बेनिफ्राय एसटी कास्टआ बेखौ नांथारगोन 50 निफ्राय 100 किबिसिम बाखि जेबो बेयाव डकुमेन्ट्स आपल'ड खालामनाङा खालि डाटाखौल' सोनांगौ आरो दा बेनो जाबाय क्लेरिफिकेसन आरो बेनिफ्राय फैनाय साख्रि नेक्स्टआव सम गोरोबहोनानै भिडिअ खालामगोन जाहाथे नोंथांमोना मबाइलाव खालामनानै लानो हायो